खुलुमबाय दिनै जोङो मुसलपुर समाजनि सिङाव थानाय गुबुन गुबुन प्राइमारिनि जोंनि इउथ बिपिएफनि मावथि आरो बिएसइउनि मावथि आरो पेरेन्ट बडिनि प्राइमारिनि मावथि बिथांमोनखौ लानानै मुसलपुर समाजनि सिङाव थानाय गासै प्राइमारिनि दैदेनगिरि बिथांमोनजों जों सावरायदों आरो मुसलपुर समाजनि सिङाव थानाय रायजो राजा बिथांमोनजों सावरायदों। मुसलपुर समाजनि रायजो राजा बिथांमोनहा जोंनो खावलायदों आरो जोंनि मावथि बिथांमोना जोंनो फोरमायदों एबार 2025 मायथाइयाव बिटिसिनि जि बिसायख'थि जानो थांगासिनो दं बाव जोंनि बिपिएफआ मुसलपुर समाजयाव जों देरहासारगोन बे रोखा। मानोना थांनाय एमपि इलेक्सनावबो जोङो मुसलपुर समस्तियाव मुसलपुर समस्तिनि इएम राकेश ब्रह्म बिथांखौ थांनाय बार एमपि इलेक्सनावबो जों बिथांखौ फेजेनखादों। ओंखायनो दिनै मुसलपुर समस्तिनि सिङाव थानाय राकेश ब्रह्म बिथाङा थोर थोर गिनानै मुसलपुर समाजनि सिङाव थानाय गामिनि रायजो राजा बिथांमोनजों मिटिं खालामनो हायाखै आरो बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बरमायाव सेन्ट्रेल इउनिभार्सिटि जानांगौ होननाया बेखौ जोंबो लुबैदोंमोन। नाथाय राकेश ब्रह्म बिथांमोनहा दाबथाम दाब्रै जायगा नायनानै दिनैसिमबो 5 बोसोर जानोसै बिथांमोना लुफुंनो हायाखै आरो अजय कुमार बारला सार बुंनाय मथे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जि फैनाय माखासे एडुकेशन इन्स्टिट्यूशन जेरै बरमायाव जानो गोनांमोन बेबो जानाय नंला। दा ओंखायनो दिनै रायजो राजा बिथांमोनहा राकेश ब्रह्म आरो इउपिपिएलनि सायाव बिराद रागा जोंनानै दङ। जों रायजो राजा बिथांमोनजों सावरायनानै मिथिदों आरो मोनसे बाथ्राखौ आं खोनानानै जोबोद मिनिनो आरो लाजिनो ओंखारदों। राकेश ब्रह्म बिथांनाव दाखालि बावै गोजौ सोलोंथाइ लानाय पिएइचडि छात्र स्टुडेन्टफ्रा जेला राकेश ब्रह्म बिथांखौ लोगो हमनो थाङो राकेश ब्रह्म बिथांनो फोरमायदोंमोननो जे सार आं डक्टरेट लागासिनो दङ पिएइचडि लागासिनो दं होननानै। अब्ला जेला बे डक्टरेट होननाय सोदोब खोनाबाय अब्ला बुंदोंनो जे आंनि मोदोमा थिग नङा आंखौ एसे सिकित्सा खालामलाय होननानै। दा बै पिएइचडि स्टुडेन्टफ्रा मिनिदोंनो जों जे एमबिबिएस फरायाखै एमडि फरायाखै पिएइचडिसो खालामगासिनो दं डक्टरेट खालामगासिनो दं। दा दिनै राकेश ब्रह्म बिथाङा ओरैबायदि सासे जाम्बा इएम जायनाखि पिएइचडि हल्डार आरो एमबिबिएस फरायनायनि फारागथिखौ मिथिया। डक्टर माने डक्टरब्लानो मानसि बेमार नायग्रासो सानो। दा बेबायदि सासे रोङै सुबुङा दिनै मुसलपुरनि एमसिएलए जाना दं इएम जानानै दं जोबोद लासिंसिं बाथ्रा। दिनै बिटिआरनि फुल फर्मखौ राकेश ब्रह्म बिथाङा मिथिया। बिटिआरआ मा बिटिसिआ मा इएमआ मा बेखौ दिनै राकेश ब्रह्म बिथाङा मिथिया। सासे जेबो रोङै मानसिया मुसलपुर समस्तिनि एमसिएलए आरो इएम जानानै दं बे जोबोद लासिंसिं बाथ्रा। ओंखायनो दिनै बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जेबो मोनला। जोंहा बिपिएफआ जोङो बुंदों जे मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा एबारनिफ्राय बिपिएफ सरकार फैनायनि उनाव जोङो मेट्रिकआव आरो हायार सेकेन्डारियाव टप 10 सायख'गोन बिटिसि ओनसोलनिफ्राय आरो साफ्रोमबो फरायसाफोरनो 5 लाख जोंनि बिपिएफ सरकारनिफ्राय होनाय जागोन होननानै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बुंदों। आरो मुसलपुराव अकल मुसलपुरल' नङा बिटिसिनि मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि केम्पास लुफुंगोन। दा दिनै मुसलपुरावबो बाक्सा डिस्ट्रिक्टनि हेडक्वार्टार मुसलपुरावबो बिपिएफ सरकार जानायनि उनाव बाव जोंहा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि केम्पास लुगोन। मुसलपुरावल' नङा गुबुन गुबुन जिल्लाफोरावबो जोंहा बिपिएफआ सिद्धान्त लाखानाय दङ जे मेडिकेल कलेज गायसनगोन बिपिएफ सरकार फैयोब्ला। दा बेफोरबायदि बिपिएफआ मेरला आसनि लादों। दिनै थांनाय 5 बोसोराव राकेश ब्रह्मआनो जा इउपिपिएलआनो जा मोनसेबो खामानि बिथांमोनहा मावनो हायाखै। भारत सरकार आसाम सरकार हरनाय फैसाफोरखौ टटेलि मिसइउज खालामदों। ओंखायनो रायजो राजाया थांखि लाबाय नेक्स्ट बाराव बिपिएफआ सरकार दागोन आरो जोंनि मुसलपुर जिल्लानि जोंनि जि इउथ बिपिएफनि दैदेनगिरि बिएसइउनि दैदेनगिरि बिथांमोनहा मोनफ्रोमबो समस्तियाव थांनानै जोंनि इउथ आरो बिएसइउनि दैदेनगिरि बिथांमोनजों सावरायबाय थादों। दिनैबो जोङो मुसलपुर समाजनि सिङाव थानाय इउथ आरो बिएसइउ आरो प्राइमारिनि दैदेनगिरिफोरजों सावरायदों। गाबोनहाय जोङो बागानपारायाव जों सावरायगोन। दिनै आङो मुसलपुर समस्तियाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। जों गोबां बिटिसि ओनसोलनि रायजो राजानि थाखाय माखासे आसनि लादों आरो जोङो इउथ बिपिएफ आरो बिएसइउआ गामि गामि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि आदर्श आरो नखर नखर मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि आदर्श दिनै मुसलपुर ओनसोलनिफ्राय लोब जोंनि बिपिएफआव जइन जानो थांगासिनो दङ। ओंखायनो आं खावलायदों मुसलपुर ओनसोलनि लाइमोनफ्रा नोंथांनि जुदि नखराव रावहाबो जुदि एमएलए मन्थ्रि गैया नोंनि गिदिर मा होनो नोंनि नखरनि फेमिलिफ्रा रावबो राजखान्थि
दैदेनगिरि गैया थेवब्लाबो नों जुदि समाजनि खामानि मावनो लुबैयोब्ला नों जुदि ओनसोलनि खामानि मावनो लुबैबा नोंथांखौ हाग्रामा महिलारि सारा हेल्प खालामगोन जोंनि बिफिबाव फै नोंजों जोंजों मिलायनानै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि गाइडेन्सआव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि अननायाव जों समाजनि खामानि मावगोन गोजान गोजान जुदि एमएलए मन्थ्रिनि फेमिलि नङाब्लाबो जोंनि बिफिबाव फै नों केरियार दानो हागोन समाजनि केरियार दानो हागोन आङो मुसलपुरनि लाइमोन बिथांमोनखौ खावलायनाय थाबाय जोबथारनायाव गासैनिसिमबो साबायखर बावबाय थेंक इउ